Kumsimun angmi beziwa, kumsimun angmi beziwa, berbulan finale, anesran beriba. Berbulan finale, anesran beriba. Kumsimun angmi beziwa, Yang buat kudu saya mikrofon Gedan जायगानिफ्राय फैगोन 24 थारिखआवनो फैनो गोनांमोन नाथाय सफैयाखै नरवेनिफ्राय नरवे डेनमार्क नरवे फैनो साननानै गोबाव साननानै दंखायोमोन 24 थारिखआव जिसु सारि जानायखौ लोगो लाफैनो थाखाय नाथाय इन्डियायाव फरेन कान्ट्रिनि मानसिफोरखौ सोनो नागिरदों गेट पास खालामनो